नों ताबो CPIM या कारणे तिप्रा मुठाव फायो नोंनिया साबोबाय आसुबा जितेन चौधरी बायसे आसु नाबले प्रभात चौधरी बायसे आसु नाबले जितेन चौधरी बाय मीटिंग खायनाय नों सालोके तिप्रा मुठा हरके CPIM नोंहाय बरंना आं सिनिया सारिगाम जत नाय तंनाय ताकु पेबो खुब संदोंनो तिनी अनेक दिन पर फेसबुक लाइव मा फायहा कारण बखाबो किसा दुखु नांजाक तांगे हिनमले तिनी जों कायसा YTF नि अंगै एबा तिप्रा मुठानि अंगै कायसा थालिक तैसाव प्रोग्राम खलायलेहा ओ प्रोग्राम खलायनि थांतानियो तिनी जों कासो जांना नांखा साबुबाय कासो जाक साबुबाय बादा रोजाक जत चिनी तिप्रा सारगनो के बुया चिनी तिप्रा सा जोंबाय जोंसे जुदि वालाय दंखांखाय जों बफ्रुसिनी हा माननाय बफ्रुसिनी ग्रेटार तिप्रा लैंड माननाय बफ्रुसिनी अस्तित्व रक्षा अंगनाय बफ्रुसों यक्षमा माननाय आबुनि जवाब साबरिनाय आबुनुसे आं सोंना मुसुगो तांगै होनमले जों फाइट खालायो आं सागनि बागैया आं साग तंनानि बागैया हा दै दफानि बागैसे उतिप्रा हास्तिओ तंनाय लुकुरंनि बागैसे जों फाइट खालायो तिनी तामा बागै तिनी निचिनि युथनि प्रोग्राम YTF नि लुकु कुटुम पांडानो कासना नांखा तामा कारण तंग तामा बागै कासो आबुनुसे आं सिना मुसुगो खाजानि ताकुति बुकुचं तांगै होनमले जों केबुनो कुनु किसु सया केबुनो एगेन्स्ट जों कक्सिलसया जों ग्रेटार तिप्रा लैंडनि कक सावो जिनि अस्तित्वनो जों रक्षा खालायना बागै जों सावो 12.5 लाख तिप्रा साने बागै जों कक सावो जों जिनि पार्सनेलनि बागैया उ जागा हले ताम बागै कासना नांखा नों तिनि थामसानि कक सावो नों से तिनि गारि कासो निनी मुनु बंकुल निनी नफानि प्राय जागिया निनी बाबेट सम्पत्तिया निनी बापनि एरिया या मुनु बंकुल तिप्रासानि एरिया से तिप्रासा से तो मुनु बंकुल एरिया हो निनी जे नारी केलेंकारी नोंहाय बरकनो सिनिना नांनाय नारी केलेंकारी बरक लिडारावनो नारी केलेंकारी बरकनो जों काम के सिनियर नों तिनी जे गारि कासो माने जों साय मानो साबो काम साबो हामिया तामा बागै नों तिनी गारि कासोबासोनो तामा रिजन तं गारि कासोनानि सोनो निनि जागानो जों सेगिया निनि अस्तित्वनो जों सेगिया जिनि अवेयरनेस प्रोग्राम जिनि युथनि बिसिक तिसिक थामसानि ककपिरो थामसानो जाजागिया होय तंखांखाय नगा आसुय तंदि फिया कक तासादि नों साकां तैबो सुबानाय उक्लक तैबो जोंनो लाथिरनाय नों जितेन चौधरीनि दालाल आं सायमानो नों जितेन चौधरी बाय बरो मीटिंग खालाय जितेन चौधरी बाय बरो मानलाय आं क्लियरली सायमानो नागार सानो आनि फोन कल कायसा जिनि हाबुबाग्रा फोन खायो आं बिनि फोन रिसीव मा खायखा आबागै
आं साना मुसुगो तिनी जे गारि गासुनाय रंनो जवाब रोनाय तिनी जे गारि गासुनायनो शिक्षा रोनाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड मानखा आंखांखाय उ जागाव आं साक्ति तंनाया बुबाग्रा साक्ति तंनाया जिनि लिडारशिप तंनाया जब तो त्रिपुरासा तंनाय आबुनो कायसा मैतु नारकदी आबुनो कायसा वानसकदी जों जतनि बागै फाइट खायो पार्सनेलनि बागै जों फाइट खायो 70 बछर रुमै फुटजाओ जों साबुनि जारै फुटजाकबा जिनि त्रिपुरासा पेट्रोल नेतारंनि बागै दिनै नों जितेन चौधुरीनि दालालि खालायै तामा मानबा बुबाग्रानि बुइनि बसकाखे बुबाग्रानि को काम साओ बिसिउ के नों जितेन चौधुरी बाय दिनै फुटु सबाय खाबले निनि जितेन चौधुरी बाय मीटिंग खालायमानि जितेन चौधुरी प्रभात चौधुरी बाय मालायमानि बिग सबाय खाबले निनि नों जुदि कबुई नेता आंखांखाय निनि ओपिक बाय के सबाय ओपिक बरनि सबाय नों हरके बुइ बाय आसुगनाय सालके नों जों बाय आसुगनाय बात नों जे जागाव तामो खालाय आबो आनि थानि रिपोर्ट दंगो नरखाय नारी केलेंकारि बरगरनो जों काम के सायमानो काम के सिनियो जों आबोनो जों जवाब रिनाय आबो विलेज काउन्सिल इलेक्शननो जों प्रमाण रिनाय नारी केलेंकारि नोंहाय बार बरगनो जों सिनियो मुनु बंकल नब्बानि एरिया निनि बाबनि एरिया हिम्मत दंलाय फेस टू फेस आंबाय मालायदि आंबाय कक्सादि फाइट खालायदि आं फाइट खालायनि रेडि दङ नरखाय नारी केलेंकारि करप्शन लीडर रंनो करप्शन लीडर जे करप्शन बरक रंनो आं गाम खालाय सिनियो हायसे फाइट खालायनाय के उक्लक्ति फाइट खालायदि फेस टू फेस खालायदि आनि मुं धनन्जय त्रिपुरा नांलायनाय रेडि दङ थैरोना बागै नों रेडि दङ दै नोंहाय बरमनो आं गाम खालाय सिनियो एन उ जागाव जे तिनि जे गारि गासाव माने साबनि सापर्ट दं आबो आं क्लियर सायमानो आं आबोनि जवाबबो आं नायो आबोनि जवाबबो आं सानो आबोनि जवाबबो आं नायो हायसे नांलायनाय के फेस टू फेस नांलायदि बुसकां साबुनि दाम दं साबुनि हिम्मत दं नायलायनाय किन्तु आं तिनि जरातैबो आं दफानि बागैसे फाइट खायो आनि सागनि बागै आं तिनि कुनु दिनो कुनु किसु सानमुंबो करै नायमुंबो करै नरखाय बरगना आं काम के सिनियो हायसे तिनि नरकनि बागै नरखाय बरगनो नुबाय आनि बखाजे आसकी फाटिना नायखा नरकनि जारैसे सिनिति प्रसा कामाना नायो नरकनि जारैसे सिनिति प्रा ओ हास्तेनि कमर थांना नायो नरखाय पेटुआ नेता रंनि बागै सीपीआईएम सासे नय सीपीआईएम जे 25 बছর त्रिपुरा सारंनि जे बेरमान जे तै फायमानि नरक सीपीआईएम से तै फायो नों ताबो सीपीआईएम या कारणे त्रिपुरा मुठाव फायो नोंनिया साबोबाय आसुबा जितेन चौधुरी बायसे आसुनाबले प्रभात चौधुरी बायसे आसुनाबले जितेन चौधुरी बाय मीटिंग खायनाय नों सालके सीपी त्रिपुरा मुठा हरके सीपीआईएम नोंहाय बरंना आं सिनिया हाय देवानसो जिनि थाने प्रमाण दंगो नोंहाय बरंना आं काम के सिनियो हायसे बाग पारे जोंबाय या कारदि नांलायनाय के फेस टू फेस नांलायदि खानदान दे नांलायनाय फेमिली नांलायनाय आं रेडि दङ रेडि खानदान फानो नांलायमानो फेमिली फानो नांलायमानो आं धनन्जय त्रिपुरा आं रेडि दङ खानदान फेमिली पलिटिकल वाइज आं नांलायनाय हायसे नांखांगे थैनोनाय त्रिपुरासानि बागै तब फाइट खायनाय नरखाय बाप्पा रंनो कपलायावनि रिगला
2023 जों तिप्रा मुठानो कप्लायनाय आबो बुबाग्रानि नेतृत्वै नांखांखा परानरनाय फिया ग्रेटर तिप्रालैंड तोबनाय आबानि चैलेंज आबो नरखाय बरंनां चैलेंज वो हायसे रेडी एनी टाइम एवरी टाइम रेडी हिम्मत ऑनलाइन फायदे नांलायनाय फायदे धनंजय त्रिपुरा एनी टाइम एवरी टाइम रेडी नगनो तंगो फिया उक्लक फुस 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 बुद्धि दिसे सामुंता तांदे नांलायनाय के फेस टू फेस बुसकां नांलाय दे आई एम रेडी धनंजय त्रिपुरा रेडी हायसे अनेक सूर्य खलाते सूर्य खलायकला हायसे तामो जाने हमनो सोंबाय आं बाय फाइट खायखांगोनखै तामो जाने हमनो नगनि अखा मात्र बसाङो जेसक रितं सिरिनो आं कफान होनै आनि सागनि रिनि कफान होनै आं अखा आनि बसांनि जेरिनि जे आं दफानि बागै सामंतांना अखारफ्रो फुंनि अखारफ्रो सारिगनावबो किफिलनादो ना किफिलि आबोनोबा आं कुनु ग्यारान्टि रैमाया नांहांगा थै फानो नगो सपायनाय हनि सिगां वानसगो हायसे आनि बसाङो जेसक रितं आबो आनि बा कफान नै सिगां वानसगो फिया नायदे तामो जाने आं लायनो सोंबाय फाइट खायके आसंनो सागै तिनि अरनो नोंहाय बात नेतानि बागै आं तिनि लाइट मा फायो आसंनो सागै आं आनि अर कटकनो माथाक्सिनाय जे ते आनि फेसबुक लाइव आनि लुकरक नायतंनायरनो बांबाय प्ले हामबाय मायाखौ हट काहाम छारि काहाम करन के तंग